हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि नैबे बी ब्लग्स वर्ल्ड गेम ब्लग्स यूट्यूब चेनेलाव आरो नोंथांखौ दिनै खनसे आरो बरायबावनाय जाबाय। दा मानो होननानै बुङोबा आंथ' मुम्बाइनिफ्राय फैबाय आरो नोंथांमोनाथ' आंनि भिडिअ आपडेट नुयैयानो माने मास मोननैनि बारबाय जागोन। माने मास मोननै माने आङो ओरैबायदि घटना जादों, माने घटनाखौ लासैनो मिथिलांगोन नोंथांमोना। सोरबा मिथिखाबायबो जानो हागौ नोंथांमोननि गेजेरावनो। आरो ओंखायनो आं दिनै आरो खनसेबाव आपडेट लाबावबाय। मानो होनबा आंना मबाइलाथ' गैलामोन सिगाङाव, ओमफ्राय नै दा सेकेन्ड हेन्ड गोदान लानो हादों आरोना। खुनुरुखुम लानो हाबाय, खुनुरुखुम लानानै दा आरो मोनसे आं नोंथांमोननो भिडिअ लाबोदों। नै भिडिअखौ नोंथांमोना जाय मानसिफ्रा मोजां मोनो, जाय मानसिफ्रा मोजां मोना, जायखिया बयबो नायलां। मानो होनबा नायनायाव फैसाबो थाङा। आरो नोंथाङा आंनि नैबे इउटुब चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौबो थुना हो, जाहाथे मोनफ्रोमबो आंनि भिडिअ गोदान आपडेट खालामनाया नोंथांनि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो। होमबा भिडिअआ नैबेनो लोगोफोर। मानो होनबा आङो मुम्बाइनिफ्राय फैदों बेंगालराव दा आङो दङ। आङो नै दाखालियाव बिदिनो माबायाव दंमोन आरोना, ड्राम बानायनाय, जेरै कारेन्ट थारखौ ड्राम बक्सआव पेकिं खालामोबा नैबे ड्राम बक्सखौ जों बानायोमोन। ओमफ्राय आं दा बेनिफ्राय गुबुन दाबसेयाव फैबाय। गुबुन दाबसेयाव खामानिखौ नोंथांमोनहा मिथियाखै, ओंखायनो आं नोंथांमोननो नैबे आं जे दाबसेयाव फैदों खामानि, बे खामानिखौ आं नोंथांमोननो खोन्थालांनो आरो देखायलांनो। नायदो लोगोफोर, होमबा भिडिअखौ लास्टसिम नाय लोगोफोर, जाहाथे माने आंनि दा मोनफ्रोमबो सिचुवेसनखौ नोंथांमोनहा मिन्थियो, बुजियो। दे होमबा लोगोफोर नायलांदो, आं देखायलांबाय थानो नोंसोरनो। बैनो आंनि रुमा, बैनो लोगोफोर आंनि रुमा बैनो। बै सासे सेंग्रा थांदों, बेजोंनो बे रुमानो आंनि नैबे नुहुरनाया। ओमफ्राय दा आं नोंथांमोननो आं जे खामानिखौ मावो बे खामानिखौ आं देखायनो। दे होमबा लोगोफोर नायलांदो नोंथांमोनहा। नैबेखौथ' नोंथांमोनहा मिथिखागौ। आं जायखिया नामबो बुंगोन, नायलांबाय था लोगोफोर। नैबे माने फांसे बिफाङाव मान होयो आरोना बेखौ। नैबे जाहैबाय गरम मस्ला। नोंथांमोनहा मिथिखागौ नङा होमबा? सोरबा मिथिगोन, सोरबा मिथिनाय नङा। बे गरम मस्ला। ओमफ्राय नैबे जाहैबाय कफि, बै जेरै साहायाव होआ होमबा कफि। नैबे जेरै इन्जिनियार बिदिनो मालिक मालदारफ्रा लोङोना कफि साहा, नैबे आरो नैबे फिथाइयानो। बेखौ फेरेदनांलायगौ मोनबा, बै मोननाय बै थाइसेया मोननाय। ओमफ्राय नैबे गोथां आरो गोजाया थाइनाया बे कफि बागान बावनो आरो गरम मस्लाबो आरो नैबे गरम मस्ला गोजा। नाय लोगोफोर, जेसेबां दं कफि, गरम मस्ला, कफि। नायलाय, माने आंहा बेखौ नेनाय आरोना डिउटि। नाय लोगोफोर, बे गासिबो कफि बागान, कफि गरम मस्ला बे बागान आरोना। बेखौ माने पाहारसो आरोना, हाजो जायगायावसो आंना बेखौ नेनाय। मानो होनना बुङोबा बाहाय जिङाव बर्डाराव नेनांगौ आरो आंना बुरिया माने हिन्जावा बेखौ बोस्रोदो आरो खायो, बोस्रोदो। नै बे कफि गोजा, कफि बिफां गोजा। नैबे गरम मस्ला, नै फिथाइया हिसाब गैयै दं। बे कफि फिथाइ गोजा, बै हनै ख्रि नुदोंना नोंथांमोनहा? बे कफि फिथाइ गोजा, साहायाव होग्रा कफि। बेखौ बोस्रोदनांगौ आंना हिन्जावा। ओमफ्राय आंना माने बेखौ नायनांगौ आरो बेंनांगौ। माने मैदेर फैयो, दैज्लाङाव मैदेर फैयो। आरो बिदिनो सोर हाबदों सोर फैयाखै बागानाव बेखौ नायनांगौ, नेनांगौ आरो। बे गरम मस्ला कफि फिथाइ। ओमफ्राय बै गरम मस्ला बिफां, नैबे माने दंफां बागानावसो आरोना, बे बागानखा। बेहाय माबायो आरो मान होयो आरो। जेरै जों आसामाव गय बागानाव दालाय बिदिनो फाथैला मान होआ होमबा? नैबे आरो नै बेबो बेसेबांबा गिदिर बिफाङाव बावबो नै मान होदों। बावबो कफि फिथाइ दङ। नै बे कफि फिथाइ, नै बे कफि गरम मस्ला मोननैल'। बेखौ नेनांगौ आरो आंना दा माने बेंगालरावनो आरोना, एसे गोजान जायो बेंगालरनिफ्राय। आंबो बावाखै फैनाया, बाहाय फैनायालाय साननैसो जाफैबाय। दा नायलांबाय था लोगोफोर। रुमनि फेसिलिटियाथ' मोजां,
रुमनि फेसिलिटियाथ' मोजां लोगोफोर, मानो होनना बुङोबा रुमाव दा जोङो गासिबो मोननो थाङो। माइरं थाव बायदिसिना मस्ला मस्लि गेस थेस लायोबा गाव गावनि बेक्ति थांगोन। ओमफ्राय रुमखौ मालिकआ माने फ्रि होदों आरोना। ओमफ्राय बे कम्पानियाथ' फिसा नङा, नोगोर गिदिर। जों दा मावनाया आं मावनाया आरोना, बे कम्पानिया गिदिर। माने जायगायाबो मोजां। नेपाल बस्ति बायदिसो मोनफैदों आं फैनानै। नायलांबावलाय लोगोफोर माबायदि नुयो। नैबेनो लोगोफोर रुम गोजा आरो बेयो। नेपाल बस्ति बायदिसो नुयो। भुटाननि नेपाल बस्ति नुवाखै? बिबार बागानबो नुयो, फुल बागान बायदिसिना मैगं बायदिसिना गायो। दुदालि दङ, नै थास' दङ, थासुमलि दङ, नै फुलफ्रा। न'आथ' नेपाल बस्तिनिसो नै। थासुमलिया बिबार बारगुलायबाय, हनै फिथाइ थायगुलायबाय। नै लोगोफोर आंना रुमा नैबेनो। डिस2 गोनांलायानो नैबे रुमा। सैमा दंलायबावसो नै फुलानि। नै माने बे बर्डारावनो थानानै नेनांगौ आरोना, बायसान्स मैदेरबो फैयो दैज्लाङाव। ओमफ्राय मुला बागान दंबावोसो नै। मुला, हाइजें, सामब्राम, बानलु एकदम फारसेनिफ्राय दाङा दुन्दिया गासिबो मोनजोबो आरो। नै हनै आब'मोनहा, आंना बुरैया हनै नै मुला बेदर, बे अलकबि बेदर, अलकबि बिफां। नैबे दाङा। मुला। हेल' लोगोफोर, आंनि नैबे दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनहा प्लिज मोजां मोनदोंबा लोगोफोरनो शेयार खालाम। आरो थिग बेफोरबायदि भिडिअ नायनो लुबैदोंब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै ला, जाहाथे आंनि मोनफ्रोमबो गोदान भिडिअ आपडेटआ नोंथांनि मबाइलसिम नटिफिकेसन मोनहैयो। होमब्ला लोगोफ्रा भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज कमेन्ट खालाम, शेयार खालाम लोगोफोरनो। दे होमबा लोगोफोर, एसेयावनो दोनथ'दिनि। आरो गोदान भिडिअ नायनो लुबैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनो बावनो नाङा। दे होमबा लोगोफोर, एसेयावनो दोनथ'दिनि। बाय बाय।